फुनि मानसिखौ नै स्टेसन फैलायबाय जों बेरायगासिनो नै मिटिं आर्मी खावबाय दिनै हलिनि नामाव हलि होबाय जोङो नै गेलेखासिनो लागा फन थांदो बाराय दिन मानसिफोर र' थांगासिनो नेबाय था फोननो थांगासिनो फोनबाय केमेरायाव मावना होबाय मेगननो दांदाबायलै बे हलिनो होगासिनो जोङो गेलेगासिनो मोजां मोजां लाइक सेयार खालामना हो र' फटा दे मेटा ए फटाय ना आसुलै र' मानो मालाव लगा पिছত হৈছে ফুলা सोवानो Thank you. Foto lo kan bay? Foto lo le? Wah. जब कोई बात बिगड़ जाए मुश्किल पड़ जाए तुझे ना साथ मेरा ताइले मानिसे फुनि मानसिखौ नै स्टेसन फैलायबाय जों बेरायगासिनो नै मिटिं आर्मी खावबाय दिनै हलिनि नामाव हलि बेरायनांदों भिडिअखौ मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालामना हो बयबो सापर्ट खालामनायदो Happy Holi. Ơi, birak ơi. Sao mà đi có sợ rồi. Senang 어वस्था सेस युटुबारखौ जोङो होख्लायनोसै anu Dubai बालायलांबाय दानि दुगैनो थांसै दैमाथिं आरामसे मजाके दुगैसै दैमायाव नायलांना दो मोजां नुबा लाइक शेयार खालामना होदो बयबो सापर्ट खालाम प्लिज बयबो जोंहा दुगैनो थांसै जोब्बाय गेलेनाया नै दुगैहां माने सासे जोंना दुगैनोसै दैमायाव एकदम नेचारेलखा एकदम नै Hello guys, welcome to my back camera. Wow.